क'क्राझारनि माइनावफुरि राजधानी क्लाबनि बाखनायथाव हाबाफारि। क'क्राझार सहरनि माइनावफुरि गामियाव 2009 इं मायथाइयाव दानानै लाजानाय राजधानी क्लाब काम लाइब्रेरिया जोनोम जाजेननायनि उननिफ्राय गामि जौगाखांनायनि बायदि बायदि बिथिङाव हाबा मावबोबाय थादों। गुबुन गुबुन फालिथाय सानफोरजों लोब्बा लाखिनानै बायदि बायदि हाबाफारि खुंबोनायजों लोगोसे मेट्रिक आरो एचएस थाखोआव उथ्रिसारनाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारिखौबो लाबोबाय थादों माइनावफुरि गामिनि राजधानी क्लाब काम लाइब्रेरिया। दिनै 2 जुन खालि माइनावफुरि गामिनि राजधानी क्लाब काम लाइब्रेरिनि 17थि गायसनथाय सान। बे 17थि गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै राजधानी क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव सिगाङै मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानाय जायो। हाबाफारियाव 2025 इं मायथाइनि मेट्रिक आनजाद आरो एचएस आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लायो। लोगोसेयैनो फुंबिलियाव गेलेनाय बादायलायनाय आयदा मावफुङो। बेजों लोगोसेयैनो गामिनि जाफुंसार सुबुंफोर, साख्रिनिफ्राय आजिरा लानाय सुबुंफोरखौबो मान बावनाय हाबाफारि लायो। बे समाव हाबाफारिनि आबुं फोरमायथिजों लोगोसे राजधानी क्लाब काम लाइब्रेरिनि आफादगिरि रहेश्वर बसुमतारी आरो गामिनि सासे जाफुंसार सुबुं जयश्री बर'नि बिबुंथि। 17थि राजधानी क्लाब काम लाइब्रेरि गायसननाय सानजों लोब्बा लाफानानै जोङो फुंनि बाहागोआव दिनै गथ'फोरनि खन्थाइ आवरायनाय, सावगारि बोनाय, बिनि उनाव जोङो जोंनि महिला समितिनि बिथांमोनखौ जोङो दुरुं बोनाय होदों, मिउजिक चेयार, ओमफ्राय बिदिनो जोङो गथ'साफोरनि माखासे गेमबो लानाय जादों। दा बेखौ जोङो बोसोरफ्रामबो जोङो फालिनाय जायो। जेरै जोङो 2009आव जोङो बेखौ 2 तारिख जुनाव गायसननाय जादों राजधानी क्लाब काम लाइब्रेरिखौ। दा बिनिफ्राय जों दिनैहाय जोङो जेरैहाय हमना लादो फरायनायनि बिथिङाव जोङो बोसोरफ्रामबो मेट्रिक पास जानाय, हायार सेकेन्डारि पास जानाय, माने BA पास जानाय, मास्टार डिग्रि लानाय, जि स्पर्ट्स लाइनाव जोङो माबा ओरै लानाय, जेनेबा डक्टरेट लानाय, जों बेफोरखौ बोसोरफ्रोमबो बरायनाय जायो आरोखि। जोङो राजधानी क्लाबखौ जोंहा इयुनाव मोनसे मिजिं दं जे माइनावफुरि गामिया जाहाथे जोङो गथ'फोरखौ शिक्षा दिक्षा फारसे, गेलेनाय फारसे, जेथिंबो कालसारेल बेफोराव जाहाथे जों आवगायनो हायो आरो गथ'फोरखौ जोङो उत्साह होनाय जायो। दा बिदिनो जों बोसोरफ्रामबो फालिलांबाय थानाय जागोन आरोखि। दिनै जोङो मेट्रिक पासखौ जोङो 10 जन बरायनाय जादों। हायार सेकेन्डारियाव जोङो 6 जन बरायनाय जादों। बेनिफ्राय ग्रेजुवेट जोङो 7 बरायनाय जादों। मास्टार डिग्रि 1 बरायनाय जादों। PhD लानाय डक्टर जयश्री बर' बिथांखौबो जों बरायनाय जादों। आरो जोंनाव साख्रि मावनानै आजिरा लानाय, हमनानै लादो जोङो आर्मि 7 बिथांमोनखौबो जों बरायनाय जादों। आरो CRPF सासे श्रीमती दुर्गावती नार्जारी बिथांखौबो बरायनाय जादों। बिथाङा 17 बोसोर भारतनि थाखाय गावखौ दान होनानैब्लाबो, बावसोमनानैब्लाबो गोथाङै फैफिननानै बिथांखौ जों दिनै बरायनो मोनदों। थिग बिदिनो जोङो LP स्कुलनि मास्टार 1970आव बिथाङा जइन जादों। जोंनि मानगोनां गावबुरा भुपेन बसुमतारी बिथांखौबो जों बरायनाय जादों। थिग बिदिनो बेंकआव मावनाय बिथाङाबो आजिरा लाबाय, लथेन औवारी बिथांखौबो जों बरायनाय जादों आरोखि। माबायदि फिथाइ थायनायखौ मोनदों? सिगाङाव बे रोखोमै फरायनायाबो एसे खममोन, अब्लाबो जोङो फार्स्ट टाइमाव जोङो बारा मोनाखै, सेकेन्ड टाइमाव एसे बांदों, थार्ड टाइमाव एसे बांदों। दिनै 17 बोसोराव जोङो साबसिन फिथाइ मोनदों। खारन नाजायोब्ला सानसे माने जोङो फिथाइखौ मोजां मोनगोन होननानै आसा खालामदों
थिग 17 बोसोराव जोङो दिनैहाय डक्टरेट सासे मोननो हादों जों। MSc पास खालामनो हानाय जों सासे मोनदों। साइन्सआव मेथ्स अनार्स लानानै जुदि फरायनायखौ जों मोननो हादों आरो इयुनाव जों मोनगोन जों बेखौ आसा खालामदों आरो बेनि थाखायनो जों दिनैहाय मोनथाम आफादजों राजधानी क्लाब काम लाइब्रेरि, उदांस्रि महिला आफाद आरो जोंनि गावबुरा गामिनि गारजेनफोर जों बेजों बे प्रग्रामखौ जों खुंनाय जायो आरो जों बेखौ इयुनावबो जों खुंलांबाय थागोन आरो जों फिथाइखौ हयथ' मोजां मोनहैगोन जों बेखौ नुदों आरो जोंनि गेजेराव इन्टारनेसनेल गेलेहैनो हानाय जोङो प्लेयार सासे मोनदों। जों बेखौबो दिनैहाय बरायनो मोनदों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट क्रिकेट एस'सिएसनाव दिनैहाय बियो 2025आव हाइस्ट स्करार मोनदों आरो बिथाङा दाखालिसो बड'लेण्ड जानानै भुटानाव क्रिकेट गेलेहैदों। बिथाङा बेयावबो बेस्ट प्लेयार मोननो हादों। गतिके जोङो नाजायोब्ला फिथाइखौ जों मोजां मोनगोन, जों बेखौ नुबाय थादों आरो मोनगोन निस्सय। जों आसा खालामदों दिनैहाय जेरैबायदि जोंखौ आलासिफ्रा थुलुंगा होफैबाय, डक्टर बिस्वजित नाथ, बिबेकानन्द ब्रह्म, डक्टर राजिब कुमार साह बिथांमोना जेरैबायदि गथ'फोरखौ थुलुंगा होफैबाय, निस्सय जोङो फिथाइखौ मोजां मोनगोन आरो लोगोसे जोंनाव गामियाव डक्टरेट मोननाय सासे बिथाङाबो गावनि मोजां मोनसे बेसेन होनानै गथ'फोरखौ बोरै फरायबा मा जागोन, गार्जेनफ्रा बोरै जथ्न' लानांगौ बेफोरखौ होननायाव हयथ' गार्जेनफ्रा बुजिदों, स्टुडेन्टआबो बुजिदों आरो जों मोननो हागोन। मोजां फिथाइखौ जों आसा खालामदों। बेयो थारैनो आंनि थाखायबो जोबोद माने गोग्गाथाव हाबाफारि आरो आं थारैनो बिनि थाखाय मायनावफुरि गामिनि रायजो राजाफोरखौ बाख्नायगोन, साबायखर बावगोन। दिनै राजधानी क्लाब काम लाइब्रेरिनि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बरायनाय हाबाफारि खुंदों। बे बरायनाय हाबाफारियाव जायफ्रा मेट्रिक आनजादाव उथ्रिबाय, जायफ्रा हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिबाय आरो मा होनो डिग्रि आरो मास्टार डिग्रि बेवहाय उथ्रिबाय, बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे माखासे आजिरा मोननाय सुबुंफोरखौबो बेवहाय बरायनाय जादों। लोगोसेनो जिहेथु आंबो मायनावफुरि गामिनिनो थागिबि, जोङो 2012निफ्राय मायनावफुरि गामिनि थागिबि जादों आरो 2012आव थाफैनायनिफ्रायनो जों नुदों राजधानी क्लाब काम लाइब्रेरिया गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन हाबाफारिफोर लाबोदों। जेरै 26 जानुवारि रिपाब्लिक डे, बेवहायबो गुबुन गुबुन बायदिसिना बादायलायनाय हाबाफारि लायो। गथ'फोरनि आर्ट कम्पिटिशन, पोएम रिसाइटेशन कम्पिटिशन, बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबोदों। 15 आगस्टआवबो बेबायदिनो लाबोदों। 15 आगस्टआवबो बेबायदिनो बायदिसिना बादायलायनाय हाबाफारि जायो आरो दिनै बे क्लाबनि गायसनथाइ सान फालिनायावबो आइजोफोरनि गेजेरावबो माखासे गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों, गथ'फोरनि गेजेरावबो गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंखौबो साफा साफा बिमुं मोनगिरि, डिग्रि मोनगिरि महरै बरायदों। बेयो थारैनो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। बेनि गेजेरजों जों बेखौनो मोनदांनो हायो, गामिनि गेजेराव मोनसे खौसेथि लाबोनाय, लोगोसे फरायसाफोरखौ सांग्रां खालामनायजों लोगोसे बिमा बिफाफोरखौबो सांग्रां खालामनाय, बे मोनसे हाबाफारि। मानो होनोब्ला फरायसाफोरखौ मोजां खालामनायाव जों बिमा बिफाफ्रा जेसेबां आखाइ दङ, जोंनि समाजाबो बिदिनो समान समान आखाइ दङ। दा जिहेथु जोङो गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय, दाब दाब जिल्लानिफ्राय फैनानै बे गंसे गामियाव थाफैबाय, बे गंसे गामिनि थागिबि जाफैबाय। सोरबा बाक्सानिफ्राय दङ, सोरबा कार्बि आंलंनिफ्रायनो दङ, सोरबा मा होनो क'क्राझारनिनो थागिबि खाबोन, बा सोरबा बिदिनो गसाइगाव थसाइगाव, जायफ्रा माने गुबुन गुबुन खामानिनि असिला लानानै दिनै बे मायनावफुरि गामिनि थागिबि जाफैदों। बेवहाय हा बायनानै न' लुनानै थाफैदों, मोनसे समाजखौ दैदेनफैदों, मोनसे गामि दाफैदों आरो गामि दानाय लोगो लोगोनो जोंहा बयहाबो समान समान बिबान थायो आरो बेनिखायनो बे बिबानखौ लानानैनो दिनै जोङो समाज जौगानायनि, गामि जौगानायनि हाबाफारिफोरखौ समानै रानलायनानै खामानि मावनो नाजादों आरो बेवहाय बेबायदि बरायनाय हाबाफारिया जोबोद गोनांथार। बेनि गेजेरजों खौसेथियाबो फैयो, गथ'फोरनि गेजेराव मोनसे सोलोंथाइनि फारसे मोनसे दोहौ लाबोनायाबो फैयो आरो जाहाथे गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइ फारसे, मोजां लामा फारसे लांनायाव बिमा बिफाया माबायदि बिबान लानांगौ बेखौ बुजायनायावबो माखासे आलासिफ्रा फैनानै जेरैबायदि सुबुरुन होफैयो, बेयो थारैनो गोनांथार आरो बेबायदि हाबाफारिखौ लानांगौ होननानै आं सानो आरो लानाया गोनांबो।